सासे बर' फिसाया आबाद मावनानै लाख लाख रां खामायनो हादों। बैग्रि आबाद मावनानै सासे आबादारिया गोबां जाफुंसार जादों। क'क्राझार जिल्लानि सासे आबादारिया बैग्रि आबाद मावनानै जाफुंसार जादों। रनजित मोसाहारिया 10 बिगानिबो बांसिन बैग्रि आबाद मावनानै जाफुंसार जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय निउ आमगुरि गामिनि थागिबि रनजित मोसाहारिया 10 बिगानिबो बांसिन बैग्रि आबाद मावनानै खम समनि बोसोरावनो लाख लाख रांनि बिगोमा जानो हादों। बैग्रि आबादनि अनगायैबो बिथां रनजित मोसाहारिया गोबां आबादफोरखौबो मावनानै लाख लाख रांनि बिगोमा जानो हादों। बैग्रि आबादनि अनगायैबो बिथाङा आमलाइ, सरजना, बानलु सिब्र', खान्थालजों लोगोसे बायदि बायदि आबाद मावदों। बिथां रनजित मोसाहारिया फोरमायबावनाय बायदिब्ला बे बैग्रि आबाद मावनाया 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोरावनो बिथां रनजित मोसाहारिया बैग्रि आबाद मावनानै लाख लाख रां आरजिनो हाबाय होननानै फोरमायो। बिथां रनजित मोसाहारिया बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मिथुन बसुमतारीनि जर'खा खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। जों मिथिगौ बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे आबाद मावनानै जाग्रा हारि। बे बिथिङावबो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान आमगुरि गामियाव सासे जाखांफुनाय आबादारिया गोबां बिगा हायावहाय बैग्रि आबाद मावनानै गावनि थांनानै थानायनि जिउनि राहाखौ मोनसे दानानै लानायखौ जों नुनो मोन्दों। नैबे बिथिङाव जोङो नैबे बैग्रि आबाद मावनानै जे गावनि जिउखौ दानानै लानाय सासे आबादारि बिथां रनजित मोसाहारि, बे बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोबां बिगा हायावहाय बेफोरबायदिनो बैग्रिजों लोगोसे सोरजिना गुबुन गुबुन बिथिङाव आबाद मावनानै सासे गावखौ स्ट्रं सासे आबादारि दिन्थिनायखौ जों नुनो मोन्दों। नैबे बिथिङाव आंजों लोगोसे दङ नैबे निउ आमगुरि गामिनिनो रनजित मोसाहारि आबादारि। बे समाव जोङो नैबे बैग्रि आबाद मावनायनि सोमोन्दै जों बिथांनिफ्राय गुवारै जों मिथिनानै लागोन। बैग्रि आबादजों लोगोसे गुबुन गुबुन आबाद मावनानै दिन्थिनायखौ नुनो मोन्दों। बे बिथिङाव मा बुंगोन? गिबियावनो आङो बिथांमोननि चेनेल बड'लेण्ड बुब्लि होनो नामा, बिथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। बेनि गेजेरजों आरो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय। आंनि मुङा रनजित मोसाहारि, गामिया निउ आमगुरि, पस्ट अफिस हल्टुगाव। दिनै आं बैग्रि बागान खालामदों नंगौ, देग्लायजों बोसोरनै जाबाय, नैथि खेब जाबाय आरो मोननाया। बैग्रि गायनायाव बारा गोबाव सम नाङा, मार्चआव गायोबा डिसेम्बरावनो खानो मोनो आरो। दा आङो आबाद खालामनानै जागोन ना जाया गोबां सिन्था खालामदोंमोन। माखासे आहा आदा मास्टार दं आरो सासे कारिगाव एम इ स्कुलनि थुलुंगा होग्रा, ओमफ्राय फाइनान्सआव बेनो खालामो माखासे। दा बिनि परामर्सजों बेजों आङो लोगो जानानै माखासे बैग्रि बागानखौ माबायदि गायबा माबायदि जागोन परामर्स लालायलायनानै गोबां खस्थ' खालामदों। ओमफ्राय साक्सेसबो जादों आरो। थांनाय बोसोरावनो आङो 4 लाखसो मोननाय जादों आरो फार्स्ट टाइमावनो गायनाय लोगो लोगो। दा आरो देग्लाय बेसेबां मोनो। दा आं देग्लाय गोबां लस जानाय मोनबाय। मानो लस होनना बुङोब्ला आं नेट खोबनो हायाखै। ओमफ्राय दाउफोरनि थाखाय, बादामालिफोरनि थाखाय जेबो आं बिनि राहा लामाखौ जेबो खालामनो हानाय जायाखिसै आरो देग्लाय। बेनिखायनो आङो दा 50%सोल' मोनसिगोन बादि मोनदों आरो आं थाखाखौ। बबे समनिफ्राय नोंथाङा बेफोरबायदि आबाद मावनायखौ जागायजेनामोन? थांनाय बोसोरनि नैबे जाहैबाय गायनाया थांनाय बोसोरनि मार्च एप्रिलाव गायनाय नैबे। ओमफ्राय 2023 जाहैबाय नैबे गायनाया। 2022 गायनाय जादों नैबे। देग्लायजों खेबनै 2022नि डिसेम्बरनिफ्राय आं चालु खालामजेनदोंमोन नैबे बागान दरनैखौ। नोंथाङा सिगां समनिफ्रायनो बेफोरबायदि सासे आबादारि जानायनि सिमां दंखायोमोन नामा? सिमाङा गैयामोन। आं बेफोरबायदिनो जेबो आबादारि माखासे मावब्लाबो ओरैनो थारा थामफ्रासोमोन। बेफोरबायदिनो माबा मोनसे बागान गायनानै बेफोरबायदि गोबां लाब जायो होननानै आं मिथियामोन। सासे सालाखाथिनि बांगालजों बोरैबा जगाजग जालायलायनानै बिनि परामर्सजों एसे थांनानै नायनायाव आं नुदों आरो। बिनि बागाना गोबां बेबायदिनो गायदों। बेना बारा बुरजा नङा, 2 बिगासोल'। बे 2 बिगासेयावनो गोबां थाखा मोननाय खिन्थानानै आंबो गोसोआ एखेबारे दुंगानाय मोननानै, थुलुंगा मोननानै आं बे बागानखौ हायानो ओरैनो दंखायो हिसाबै खालामनाय जादों आरो आं। नोंथाङा दि जे इसिबां गुवार बेफोरबायदिनो हायावहाय बैग्रिजों लोगोसे गुबुन गुबुन आबादखौ मावनाय जादों, बेफोरबायदि आबाद मावनायाव नोंथाङा माबाफोर जेंना जेंसि भुगिनांदों नामा? भुगिनायाथ' भुगिदों। दा बैग्रियावनो भुगिनांबाय आरो।
फिथाइया गोबां सिरियो, दाउजों सिरियो, होनायाव बादामालिजों सिरियो। बेफोरनि थाखायनो आङो सरखारनिफ्राय माबा मोनसे राहा लामा दं नामा, दैनिबो एसे बेबस्था मोनोबा बा माबा बे बादामालि जानाय दाउ जानायनिफ्राय माबा मोनसे सुबिदाफोर दङब्ला सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ बा रेहाय बेफोरबादिखौ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो सासे आबादारि हिसाबै आङो जाहाथे मावनानै जानो हानायाव आंखौ नुनायजों लोगोसे सोरबायाबो दुंगानानै बेफोरबादिनो मावो, गावनि जिउ राहा लामा खांनायाव मोनगोनसिगोन आरो आं दा बेफोर खरसाखौ लानानै दा बावहाय सेमोन आङो आसोलनिफ्राय एसेल' बारा दिरुननो हादों। दा बे आमलाइ बागानजों लोगोसे आं सजना बागानबो 1 बिगा खालामदोंमोन। सजनायाबो 12 मासियामोन, बिराद बारो खिन्थु फिथाइखौनो थायहोनो हायाखै आरोखि, मा हिसाबै थायाखै आरोखि। दा ओंखायनो आङो सजना बागाननि अनगायै दा आरो बानलु सिब्र होनो नामा, फेरेंगि बानलु, दा बेखौ 1 बिगा आबाद खालामदों। माबादि जायो बेबो फार्स्ट टाइम। आरो खान्थाल 1 बिगा बागान खालामनो नागिरदों आरो गायबाय बेखौबो। दा बेबो माबादि जायो। दा खान्थाला आंहा अलरेडि टेस्टिं खालामनो थाखाय फांनै गायनाय दंखायो, दा बिथांमोनहा नायलांनो हागोन। हानिफ्रायनो एकदमबारे बिफाङानो 1 बोसोर 10 मासल' जादों, बावनो आजां थिखिनिसिम फिथाइ दं आरो। दा बेखौ बिथांमोननोबो आं दा देखायलांगोन। दा बबेनिफ्राय लाबोनाय जायामोन बे जोलैखौ नोंथाङा बैग्रि आबादखौ? फार्स्ट टाइमाव जोङो ओरैनो फिसा मानसिफोरनिफ्राय बै फानलाबायग्राफोरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। दा बेफोरबादिनिफ्राय लानो नाङा आरो हिसाबाव आंनिबा। माखासे बिफाङा एसे गाज्रि मोनो, सोलाय सोल' लगाय लथाय जाजोबो गासिबो। दाम गोसानियाव दाम खमनिखौबो बिसोर लगायदेरो आरो। दा आङो डाइरेक्ट सासे नार्सारि गिदिर बै बलपुरनि बांलादेशनिफ्राय साप्लाइ लाबोग्रा दङ मालाय, बिराद गिदिरखा नार्सारियानो, मोनब्रै मोनबा दंखायो। दा बेजों बोरैबा थागथि जगाजग खालामलायनानै बे बिफांखौ मोननाय जादों। आमलाइ, बैग्रि, सजना, खान्थाल बेफोरखौ लाबोनाय जादों आरो। मा जातनि दं बैग्रिया नोंथांनि जे आबाद थिखोनाया? आंनाव बैग्रिया बल सुन्दरि होननाय, आफेल होननाय, थाइलेण्ड, सिरि, ओमफ्राय बेगर गैयि जात सिडलेस होननाय बेगर गैया आरो सिङाव। जानायावथ' सिडलेसआबो गोथाव, खिन्थु बिजनेसनि थाखाय मोजां नङा। बे प्रडाक्टआ बहुद खम जायो आरो। जानायाव बेखौल' गोथाव मोनो मानसिफ्रा, लोगोफ्रा जाफैयोबा, खिन्थु बिजनेसाव नों मालाया 40 केजि 50 केजि गाहाम थायोबा बेहा मात्र 5 केजि 10 केजिल' मोनो, बेयाव खुनु माबा जाया आरो। जों जोबथारनायाव नैबे बिथिङाव जों मोनसे बाथ्राखौ जोङो बिथांनिफ्राय मिथिनो लुगैबावगोन। आथिखालाव गोबां लाइमोनफोरा गोबां फरायनायनि गेजेरजों ओरैनो गावखौ बेखार खालामनानै गोबां दङ। बेफोरबायदिनो नैबे बायदि बिथांनि बायदि जे बैग्रि आबाद मावनायजों अनगायैबो गुबुन आबाद मावनानै जाहाथे दानि जे लाइमोनफोरा बेफोरबायदिनो गावनि थांनानै थानायनि जे जिउनि राहा बेफोरखौ दानानै लानो हायो। बे बिथिङाव जों बिथांनिफ्राय मा मेसेज होयो बे समाव जों मिथिना लागोन, मा बुंगोन? आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो हा गोनां बिथांमोनखौ। दा बैग्रि आबादा एसे खम खरसजोंनो जायो, माने इसेबां लाख थाखाबो गारलायनाङा। माने 2 बिगाबाबो 3 बिगाबाबो गावनो बेक्तिगत मावनानै बेवहाय गावनो जोथोन लानानै गावनो फैसा खामायनो हायो आरो। दा जेला थायखांनायनि उनावथ' जोथोनाथ' मोनफ्रोमबो मुवाखौनो नों जोथोन लाखानांगोन। दा थायखांनायनि उनाव जेला मोनो फाननांगौनि दायथ'आ बेहाय थाखा आजावनांगौल' जायो आरो। फानदो खादो फानदो बेबादिल' आरो बे खानाय समावबो जुदि नोङो टाइमखौ होनो हायाब्लाथ' फैसा ओंखारनाय समाव बे गावनिनो खहा जागोन, बेनो आरो। नंगौ, बिथाङा गोबां जोंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायबाय। नंगौ, बिथांनि मुङानो जादों रनजित मोसाहारि। बिथाङा नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान आमगुरि गामिनि। नैबे समाव आङो केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जे बिथांनिनो जे आबाद नैबे बैग्रि। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।